दा गाइस जोङो दा नैबे मा होनो 13 चिराङाव दंफैयो। दा जोङो दिनै माने सासे बिपिएफनि गागि दैदेनगिरि सिनेन सारखौ लोगो हमफैदों आरो बिथांनिफ्राय जोङो मोजां माने दानि सरखारनि जेनाखि थासारिफोरखौ लानानै गोबां बाथ्रा माने सावरायगोन आरो माने मिथिनानै लागोन आरो दा आरो माथो बुंबावनो नङा होमब्ला सरखारा फैबाय बयनिसिमबो गोजोननाय जासिबाय। बे समाव हाग्रामा महिलारि सारा लाख लाख रायजो राजाफोरनि अनसायनाय आरो अननाय मोननानै दिनै फिन खनसे बिथाङा सरखाराव फैफिनबाय। दा दिनै बेखौ लानानै सारा रायजो राजाफोरनि गेजेराव मा मेसेज हरनो लुबैयो? गिबियावनो नोंथांमोन साफ्रोमबो चेनेलनिसिम आंनि खुलुमनाय आरो अननाय जासिबाय। नोंथांमोना आंनिसिम खौरां लानो फैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो साफ्रोमबो बिटिसि रायजो राजानिसिम आंनि गोसो गोजोनै खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। गिबियावनो रोजा रोजा साबायखर बिपिएफनि बिटिसि गोदान सरखारनिसिम। मानगोनां हाग्रामा महिलारि फिन बिटिसिनि चिफ जानायाव 5 अक्ट'आव समायखिरा लानायाव बिटिसिनि खना खनला दाब दाब जायगानिफ्राय लोब लोब रायजो राजाफ्रा गुबुन गुबुन रावारि आरो धोरोमारि गासैबो बिटिसि हालामनि रायजो राजाफ्रा आरो बिटिसिनि बाहेरानि रायजो राजाफ्राबो दाखालि थांनाय 5 अक्ट' समायखिरा खालि समायखिरा लानाय सुबुंगौमा मेलाव नुजाफैनो हादों। बिनि थाखाय साफ्रोमबो रायजो राजा आरो बिटिसिनि जेसेबां दङ नोगोरारि बिथांमोननिसिम साबायखर बावबाय। मानोना बे समाव समायखिरा लानाय सानाव ओरैबायदि जादों जुब जुब फुंनिफ्राय अखा। हयथ' सानदोंमोन गोबाङानो हयथ' दिनैनि हाबाफारिया मा जागोनथाय, जानो हागोन ना हाला बेबायदि साननायबो दङमोन। नाथाय सम जानाय लोगो लोगो नुबाय अखानि जुब जुबखौ बोथोर गाज्रिखौ नेवसिनानै दाब दाब जायगानिफ्राय रोजा रोजा सुबुंफ्रा फैनानै बाहागो लाफैदों आरो फुरा गोसो गोरबोजों बे खालिनि समायखिरा लानाय सानाव बाहागो लानानै हाग्रामा महिलारिखौ बरायदों आरो समायखिरानि बे मेलाव नुजाफैनाय आलासि गाहाय आसामनि गभर्नर आरो आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो जोंनि साफ्रोमबो मोनफ्रोमबो बियाबनिफ्राय 28 बियाबनिफ्राय देरहाबोनाय जोंनि एमसिएलए बिथांमोन आरो गुबुन गुबुन बिफानाव थानाय आसामनि मन्त्रि आरो इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरि आरो बेबायदिनो गुबुन गुबुन सुबुंफ्रा फैनानै बाहागो लानानै सारखौ हाग्रामा महिलारि सारखौ बरायदोंमोन। नाथाय बे बाहागो लाफैनायखौ नुनानै गुबुन गुबुन मानसिफ्रा हयथ' सानदोंमोन दिनैनि हाबाफारिया बेसेबां जाफुंगोन। नाथाय लासैनो बे हाबाफारिया अखानि गेजेरजोंब्लाबो धैर्य हमनानै रायजोफ्रा अखाखौ अखा हानालासे जाक जमगै हाबाफारिखौ जाफुंहोनायखौ बयबो साफ्रोमबो गोमोदों आरो गोमोआबालानो रावबो थायाखै। बिनि थाखाय साफ्रोमबो रायजो राजानिसिम दिनै आङो बे जायगानिफ्राय आरो बे फंनैसो बुंनायनि गेजेरजों साफ्रोमबो जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारिखौ लानानै 28 देरहानाय गासै जोंनि एमसिएलएफोर आरो जोंनि माखासे एसे एसेयावनो देरहानो हायै बिजाथिफोर गासै बिथांमोनखौबो लोगोसे जोंनि बे बिटिसिनि बिपिएफखौ सरखाराव लाबोफिननो हानायनि गासै मदद होनायनि थाखाय साफ्रोमबोनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय। बेनिखायनो आं दिनै बेखौनो खावलायनो लुबैदों बिटिसिबासि रायजो राजाफोरखौ फैगौ समफ्राव जोंनि बिटिसिनि निर्माता श्रीजुत हाग्रामा महिलारिनि गोदानै बिपिएफ दलनि बिटिसि सरखार दैदेननाय श्रीजुत हाग्रामा महिलारिखौ गोबाव समनि थाखाय आरो सरखार खुंलांनो हाथों। बिनि थाखाय बयबो बिटिसिनि रायजो राजा आरो आइ आफा बयबो जाहाथे
मदद आरो हेफाजाब होयो आरो बिथांनो जाहाथे बोर सारस्रियो। मानोना थांनाय 5 बोसोरनि सिगां जेरै 17 बोसोराव जोंनि बे जेबो गैयै बिटिसिखौ बिथाङा गोबां जौगाथाय लाबोनो हादोंमोन आरो गोबां प्रतिष्ठान अनुष्ठान बुंस' हायै, बुंब्ला गोबाव सम नांगोन। बेनिखायनो बिथांनि मावलांनायफोरखौ रावबो बावाखै, जायनि थाखाय बिथांनि मावनायखौ मोजां मोननानै बोसोरबा जोङो सरकाराव गैयाब्लाबो बिटिआर गभर्नमेन्ट एबा प्रमद बर'नि परिबर्तन सरकाराव मा मावदों मावाखै बेखौ नुनानै रायजो राजाफ्रा दिनै जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारिखौनो नांफिनगौ होननानै जिबादि लोब लोब थांनाय 22 अक्ट'नि बिसायख'थियाव भट होनानै 26 थारिखनि साननाय जिथु रिजाल्ट, बावहाय गासै जोंनि रायजो राजा बिपिएफखौ अनग्रा बिपिएफनि नोगोरारिफ्रा गासै 28 बियाबाव जोंखौ एमसिएलए देरहाहोनानै हाग्रामा महिलारिखौ सरकार खुंनो खाबु होबाय। बिनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर आरो देरहाग्रा आरो एसेयावनो जेननानै थाबोनांनाय बिथांमोननिसिमबो गासै साबायखर बावबाय। बेनिखायनो आङो बिटिसिनि रायजो राजा बयखौबो जाहाथे फैगौ दानि गोदान बिटिसि सरकारा मोजाङै मोजां गोजोन आरो खौसेथियै गुबुन गुबुन रावारि आरो धोरोमारिफोरखौ लानानै खौसेयै जौगालांनाय हाबाफारि मावनो हायो। बेखौनो जों बयबो खौसेयै हेफाजाब आरो मदद होनांगौ। बिनि थाखाय नोंथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय मिजिं थिनानै बेखिनिखौनो खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। मानगोनां प्रमद बर' बिथां एबा इउपिपिएल दोलोआ थांनाय समनिफ्रायनो होनबोबाय थादों जे 16था डिपार्टमेन्टखौ बिथांमोना आसाम गभर्नमेन्टनो हराखै होननानै। नाथाय दा बावैसो फोरमान जाबाय, आसामनि मानाव गेदेर CM हेमन्त बिश्व शर्मा सारा फोरमान खालामबाय जे हाग्रामा महिलारि सारनो बे थांनाय 16था डिपार्टमेन्टखौ हरफिनबाय होननानै फोरमान खालामबाय लिखित भाबैबो। दा सारा बिनि सायाव मा बुङो? बेखौनो बुंगोन आङो, बिटिसिनि गोदान सरकार दाफुंजोबैयावनो माखासे बिपिएफनि थांनाय बिसायख'थियाव 28 बियाबाव देरहासार जानायखौ माखासे इउपिपिएलनि एबा सोरबाया गनायनो हाया मोननानै दासिमबो बिटिसिनि रायजो राजाफोरखौ बिथांमोना बायदि बायदि रावजों बुंनानै फोरमायनो सानदों जे जायफोर देरहासारनाय बेखौ बिथांमोना गनायनानै लानो हायै बादि फोरमायनायखौ नुनो मोनो। बेनो जाहैबाय इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफ्रा बुंनो नागिरदों जे थांनाय 5 बोसोर प्रमद बर'नि दैदेननाय परिबर्तन सरकाराव जेन' जोङो गोबां जौगानाय हाबाफारि मावबोबाय, गोजोन थासारि लाबोनो हाबाय आरो जोङो गोबां बिथिङावनो जोङो रायजो राजानो जौगानाय हाबा मावनानै रायजो राजाफोरजों अनसायजानो हाबाय आरो जोङो गोजोन लाबोनाय आरो जाफ्ल'नाय गैयै सरकार खालामनो हादों होननानै बिथांमोना गावसोरखौनो फोरमायनानै लानो सानदों। आरो बे बाथ्राखौनो रायजो राजानि सिगाङाव दासिमबो बिथांमोना खना खनि बुंबाय थानायखौ नुनो मोनदों। नाथाय रायजो राजाफोरखौ आं खावलायगोन जे बिटिसिनि रायजो राजाफोरनिसिम गावखौनो गोथार एबा बोसोरबायाव जौगानाय एबा माखासे मानि गोजोन जाफ्ल'नाय गैयै माने दैदेननो हादों होननानै बिथांमोना फोरमायनो सानदों। नाथाय आं बेखौसो बुंगोन, नोंथांमोना सम सम बुंबोदों जे माखासे गोरों गोराफ्रा सोंदोंमोन 16था मोनसे डिपार्टमेन्टखौ आसाम सरकारनो हरफिनबाय एबा आसाम सरकारनि अफिसार जिल्ला बेंगिरि कमिसनारफोरनि डिसिफोरनि आखाइजों 16था डिपार्टमेन्टखौ सालायनो हगारदों होननाय बाथ्राखौ नोंथांमोना गले गले दाख्लैसिमबो बुंबाय थादों जे हराखै। नाथाय बेनो फोरमान जायो, थांनाय दानि हाग्रामा महिलारिनि समायखिरा लानायनि सानसे सिगां 4 अक्ट'आव
आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जे अफिसारफोरखौ एबा बिथाङा बोसोन होदों जे गासै 16टा डिपार्टमेन्ट जिथु परिबर्तन एबा प्रमद बर'नि सरकाराव डिसिफोरखौ सामलायनो जिथु बिफानफोरखौ हरदोंमोन बे बिफानखौ दानि गोदान हाग्रामा महिलारिनि बिटिसि सरकाराव हरफिननाय जाबाय होननानै जेखौ फोसावदों आरो लोगोसे बेखौबो बुंदों आरो लोगोसे जोंनि बिटिसिनि डिसिफोरखौ एडिशनेल सेक्रेटारि हिसाबै जे थिसननानै जोंनि 16टा बिफानखौबो सालायनो होदोंमोन बेखौ नुसेयावबो बिथांमोना हराखै होननानै एमब्राबाय थादोंमोन नाथाय थांनाय 4 अक्ट' एबा 5 अक्ट'आव हाग्रामा महिलारिनि जिथु बिटिसि बिपिएफनि सरकार गोदान समायखिरा लानाय सानसे सिगां जे आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गासै अफिसारफोरखौ लिंनानै बिथाङा बिथोन होबाय एडिशनेल सेक्रेटारि बिबानखौबो नागारनायनि आरो 16टा डिपार्टमेन्टखौ हरफिननायनि दा आसामनि मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया अर्डार होनानै गासै माने नैबे 16टा डिपार्टमेन्ट बेखौहाय दोनै हरफिननायनि बिथोन होनायानो फोरमान नङाने बेनो फोरमान जायाखै नामा आंनि मथेब्लाथ' बेनो मोनसे गोख्रों फोरमान जे नोंथांमोना 16टा डिपार्टमेन्टखौ जे हरमारदोंमोन आरो बेखौ दासो गोदान सरकारनो आसाम सरकारा हरफिनबाय बेनो जाहैबाय रोखा रोखा गभर्नमेन्ट अर्डारजों होनाय मोनसे फोरमान आरो लोगोसे जेसेबां एडिशनेल सेक्रेटारि थिसननाय जादोंमोन बेखौबो आसाम गभर्नमेन्टआ उइथड्र खालामबाय बेखौबो रोखा रोखा नैबे सरकारि लाइजामनिफ्राय जों फोरमान मोनो आरो गासैबो बेफोरखौ जेसेबां बहाय 29टा माने हेडआव बेफोरखौ इनफरमेसन एबा कपिटु हरजोबनाय जाबाय बेनिफ्रायनो फोरमान नङा जे जों जे बिटिआर गभर्नमेन्टआ सालायनो हायाखैमोन आरो 16टा डिपार्टमेन्टखौ हरदोंमोन बेनोथ' मोनसे गोख्रों फोरमान बेनिफ्राय आरो मा फोरमान नांबावगौ आं सानो इउपिपिएल राजनितिक दोलोनि मिरुनि गाहाय नेहाथारि मानगोनां राजु नार्जारि बिथाङा बिटिआरनि दफाफोरखौ पालन खालामनो थाखाय हाग्रामा महिलारि बिथां सारखौ ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां बोसोन होनाय बादि बिथाङा बुंदों आरो गोबां बिथाङा बुंबावदों दा बे बुंनायनि सायाव सारा मा बुंनो सानो रायजोफोरनो फोरमायहरदों बे बिथिङाव बुंनो माखासे गोनां दङ आं बेखौनो बुंनो सानदों बे सोंनायनि फिननायखौ इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा सासे गावखौनो गोख्रों लिडार साननानै लाग्रा सासे ग्रेट लिडार इउपिपिएलनि बिथाङानो सासे गिदिर दैदेनगिरि नाथाय नोंथाङा बिपिएफनि आफादगिरि आगुनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि आगुनि बिटिसि हाग्रामा महिलारि सारनि गोदान सरकार दाफुङै समावनो नोंथाङा माब्रै नोंसोर मावनो हायै नोंसोरो गोजोन सुक्तिनि गेजेरजों लाबोनाय दफाफोर एबा एमअएसआव गिदिर गिदिर अनुस्थान प्रतिष्ठान गायसननो नागिरनाय नोंथांमोन एसेबो मावजोबनो मोनै मावजेनै हाबाफारिखौ नोंथांमोना बोरैहाय दानि सरकार गोदानखौ सरकार दाफुंजोबैयावनो बोरै मावजानो खावलायखो नोंथांमोना जे माखासे गिदिर गिदिर खोथा बुंदोंमोन आरो नोंथांमोना जे मोनसेबो मावफुंनो हायाखै बियो दिनै ख्रा ख्रा फोरमान जादों जायनि थाखाय नोंथांमोना दिनै बेफोर हाबाखौ मावनो हायैनि थाखायनो थांनाय 22 तारिखनि बिसायख'थियाव रायजो राजाफ्रा नोंथांमोनखौ जेरैबायदि बुंदोंमोन बिनिख्रुइ उल्था भाबै नोंथांमोनखौ दिनै फेजेनदों आरो दिनै नोंथांमोना गाज्रि भाबै जेननानै थानो गोनां जादों जेराव नोंथांमोना बिटिसि गोजोन गोरोबथा पिस एग्रिमेन्ट समाव नोंथांमोना 12 देरहादोंमोन डाबलखौ लानानै सुबुं हिसाबै 10ल'मोन नाथाय दिनै बोसोरबा सरकार सालायनानै नोंथांमोना
गोजोन लाबोबाय होननाय आरो गोबां जौगानाय, गोबां सोलोंनाय बिथिङाव गोबां हाबा मावबाय, गोबां हा हु फाट्टा होबाय होननानै नोंथांमोना गावखौनो गभर्नमेन्टखौ बुंनानै लाबाय आरो नोंथांमोना गोबां गिदिर गिदिर खोथा होनानै नोंथांमोना सरखार खुंबाय। नाथाय बोसोरबा थांनायनि उनाव दिनै बिसायख'थियाव नोंथांमोना गाज्रि रोखोमै जेननांबाय, रायजोफ्रा बिनि फिननायखौ होबाय। बेखायनो बेनो मोनसे फोरमान होननानै आं सानो। नोंथांमोन मावनाया खुगायाव मोनसे बुंनाय आरो मावनाया मोनसेथिं फारसे खारनाय। बेखायनो मावनाया जेबो जायाखै, नोंथांमोन बुंनायाल' सिगांग्रोदों, बेखौ आं सानो। दा नोंथाङाथ' सासे इउपिपिएलनि गिदिर लिडार जानानै, दैदेनगिरि जानानै नोंथाङाबो सासे थांनाय बिसायख'थियाव सराइबिल बियाबनि सासे नोंथाङाबो बिजाथिसोमोन। नोंथाङाथ' गाज्रि भाबै एसेल' भट मोननानै जेननांदों। अब्ला नोंथाङा सासे थांनाय बिसायख'थियाव बिजाथि जानानै जेननांनाय मानसिया नोंथाङा दिनै बिटिसिनि गोदानै सरखार दानो थांनाय जाय चिफ जागोन एबा जाय सरखार दैदेनगोन बिथांमोनखौ नोंथांनि खावलायनाया बेसेबां रज'गोन एबा नोंथाङा बेसेबां गनायजागोन एबा नोंथांनि बे बिटिआर गभर्नमेन्टआव मावनो हायै, इउपिपिएल मावनो हायै दफाफोरखौ मावजानो लुबैनाया बेसेबां नोंथांनि खावलायनाया ओंथि दङ बेखौ रायजो राजा साननो गोरोंफ्रा बिजिरगोन एबा गनायनांगौ गनायनाङा बेयो रायजोनि आखायाव थागोन। बेखौ आङो इसेबां नोंथांनो जटिलथा बाथ्राजों बुंनो सानाखै। बेयो जाबाय नोंथांनि खावलायनाय। नाथाय आं सानो दानि बे गोदान बिपिएफनि बिटिसि सरखार, मानगोनां बिटिसिनि निर्माता, थांनाय 17 बोसोराव गोबां हाबा मावबोखानाय, बे बोसोरबायाव सरखार गैयाब्लाबो माखासे गादि लबि, माखासे सार्थफोर दैदेनगिरिफ्रा हाग्रामा महिलारिखौ नागारलांजोबदोंब्लाबो दिनै हाग्रामा महिलारिया हारसिङै थादोंब्लाबो बिथाङा रायजो राजाखौ नागाराखै आरो रायजो राजाफ्राबो हाग्रामा महिलारि सारखौ नागाराखै। बिनि फोरमाना जाबाय थांनाय 26 तारिखनि रिजाल्ट। बावहाय जोङो 28टा देरहानानै दिनै सरखार दानो हाबाय। बेनिखायनो बावनो जों मिथियो जे आरो बेनो मोनसे बुंनो गोनां, दानि गोदान सरखार जागोन सरखारखौ आं सानो इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिनि बोसोनखौ एसेबां गोनां दं होननानै आङो सानाखै आरो नोंथांनि बोसोनखौ एसेबां लानांगौ होननानैबो आङो फोथाया एबा सानाखै। बे थासारियाव एबा बे समावहाय सारा दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम मा मेसेज होनो सानो? दिनैनि बे फोरमायथिनायनि गेजेरजों जोबथारनायाव आंनि मोनसे खावलायनाय, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा माखासे एजेन्डा एबा हाबाफारि लानानै बे अक्ट'बर दाननि गेजेरावनो सोमावसारनायनि मोनसे फोरमायथिदों। नाथाय आं बेखौसो खावलायनो लुबैदों जे दिपेन बर' बिथांनिसिम आंनि खावलायनाया बेनो जे दानि बिपिएफनि बिटिसि सरखार गोदानै जागोन सरखारखौ जाहाथे जे हाग्रामा महिलारि सारा मोजाङै मोजां सरखारखौ दैदेनलांनो हानायनि थाखाय नोंथांमोना खाबु होनांगौ होननानैसो आङो खावलायदों आरो हाग्रामा महिलारि सारखौ जाहाथे गाहामै गाहाम बयबो बिटिसिनि रायजो राजाफोरनि समस्या समाधान खालामनाय बेखौ मावलांनो जाहाथे खाबु होयो, बेखौसो आङो नोंथांमोननिसिम खावलायदों। मानोना नोंथांमोननि प्रमद बर' CEM इउपिपिएल दैदेननाय 5 बोसोर परिबर्तन सरखार बिटिआर गभर्नमेन्ट जानायखौ एबा दैदेननाय समाव रावबो राजनितिक हान्जा एबा रावबो आफादफ्रानो सोमावसाराखैमोन। मानोना परिबर्तन सरखारखौ मोजाङै दैदेनथों आरो मोजाङै मोजां रायजो राजाफ्रा जौगानाय मोननो हाथों एबा बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों दफाफोर लाबोनायखौ मावफुंनो हाथों होननानै रायजो राजाफोर एबा जातीय मोनसेबो आफादफ्रानो सोमावसारनाय खालामाखैमोन। दा बेनिखायनो आं बेखौसो खावलायनो लुबैदों
जे दानि गोदान सरखारखौबो बयबो जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादाबो रायजो राजाफोरखौ आरो रायजो राजानि जौगानायनि थाखाय जाहाथे मोजाङै सरखारखौ दैदेनलांनो हायो, बेनि थाखायसो नोंथांमोनाबो जातीय हारिनि सिनस्रि दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै मदद होनांगौ होननानै आं सानो। मानोना दिनै आं बेखौसो खावलायगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनि बर' हारिनि थामोनथानि आरो हारि जौगानायनि आरो हारिखौ गेरेमसा खालामनायनि हाबा फारसे जाहाथे आवगायलाङो आरो फरायसा फरायसुलिफोरनि गोग्गो सोलोंथाइ, गोग्गो गियान मोननायनि आरो क्वालिटि एडुकेसनखौ जाहाथे लानो हायो आरो बे क्वालिटि एडुकेसननि गेजेरजों जाहाथे हारिखौ सिबिलांनो हायो, बेबादि दैदेनलांनो थाखाय आरो जोबथारनायाव बयबो जोङो दंनायमानि हारिनि जौगानाय फारसे ज' ज' हेफाजाब होलायनानै सरखारजों लोगोसे जोङो सोमोन्दो लाखिनानै हारिनि जौगानाय आरो बिटिसिनि गासै गुबुन गुबुन हारिसाफोरनि थाखायबो जौगानायखौ जोङो गोजोनखौ ज' ज'यै लांनो थाखाय आङो जोबथारनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिसिमबो आरो रायजो राजाफोरनिसिमबो गुबुन गुबुन रावारि धोरोमारि बिथांमोननिसिम जेसेबां दङ बिटिसिनि नोगोरारिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनानै फैगौ जोंनि बिटिसि सरखारखौ बयबो जाहाथे हेफाजाब आरो मदद होनानै गोबाव समनि थाखाय सरखार दैदेननो खाबु होयो, बेखौनो आंनि खर' गंग्लायै खुलुमनानै रायजो राजाफोरनिसिम खावलायनायखौ फोरमायनानै आं दिनैनि सुंद' बुंनायखौ बावनो फोजोबबाय। गोजोन्थों।